बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जख'न्थाइखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै खाग्राबारि दख'रानि सिङाव थानाय गेजेर गामि एबा माज गामियाव साननैनि हाबाफारिजों खुंजानाय खुंगा 39थि बोसोरारि जख'न्थाइखौ दिनैनिफ्राय जागायजेननानै गाबोनसिम खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रमेश चन्द्र बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मोनथिना लानि। आङो नैबे खाग्राबारि दख'रा बर' फरायसा आफादनि जिथु 39थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ बे जख'न्थाइखौ खुंफुंनो थाखाय जिथु रिसेपसन कमिटि बा बानजाय आफाद जोंनि गामियाव दानाय जादों। बे बानजाय आफादनि गाहाय मासिगिरि एबा चेयारमेन हिसाबै आङो माने गिबियावनो नोंथांमोननिसिम माने मिडियानिसिम साबायखर बावनाय जाबाय माने जोंनि माबाफोरखौ कभारेज खालामनायनि थाखाय। दा जोङो बानजाय आफादनि जानानै बुंनो गोनाङा बेनोदि जोंनि माज गामिया खाग्राबारि दख'रा एबसुनि आन्दाराव एबा बेन्दोङाव थानाय दाबसे गामि आरो जोंनि बे गामिया गेजेर गामि एबा माज गामिया जोबोद उनफिननानै थानाय एबा आन्दायफेला गंसे गामि। बेयाव माने थाखा फैसा बायदिसिना सम्पद जोंहा बिराद खम, माने साख्रि मावनाय मानसि बा बिजनेस खालामनाय मानसि बा बायदिसिना बेबायदि जोंहा गैया, रिसर्सआ जोंहा खोब खम। बेनिफ्राय ओरैनो गामियाबो जोंहा एसे फिसा बा पपुलेसनाबो खोब बारा नङा। जोंहा मावनाय दांनायावबो खामानि मावनायफोरावबो मानसि जथेस्थ' माने जथेस्थ' दिगदारानो जादों। थेवबो जोङो बे लिमिटेड जिथु जोंहा सर्स, लिमिटेड मेन पावार, लिमिटेड जिथु सम्पद बेफोरखौ लानानै जों माने गोसो गोथारै जेसेबां हागौ नाजादों बे जख'न्थाइखौ जाफुंसार खालामनो थाखाय। आरो बेनि थाखाय जोंनो आनसलिक कमिटि जिथु एबसु बिनि मावथिफोर दैदेनगिरिफोर लोगोसे जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा आरो खाग्राबारि ओनसोलनि आरो बेनि खाथि खाला ओनसोलनि गोबां सुबुंफोरा जोंनो राङारियानो जा बा गुबुन बेसादानो जा बेबायदि दान होनानै जोंखौ जथेस्थ' मदद खालामदों। आरो जोङो दायो दिनै जिथु हाबाफारि सोलिबाय थादों फुंनिफ्राय जथेस्थ' मोजाङै सोलिदों आरो आसा खालामदों दिनैनि बाखि हाबाफारि आरो लोगोसे गाबोननि हाबाफारिया जथेस्थ' मोजाङै जाफुंगोन होननानै आं मोनसे अनुमान खालामदों। आरो जोंनि मावथिफोराबो जोबोद मोजाङै खामानिखौ मावबाय थादों, बानाय गैया माबा गैया। रायजो राजाखौ जोंनि खाग्राबारि आनसलिक एबसुनिल' नङा आरो खाथि खाला जिथु माबा दङ आनसलिक कमिटिनि जों गामिजों नांजाबफानाय बे गासै रायजो राजाफोरखौ माने आं खावलायदों जोंनि बे माबायाव जिथु खाग्राबारि दख'रा बर' फरायसा आफादनि जख'न्थाइ, बे जख'न्थाइआव बाहागो लानांगौ। खारन बेयाव बिसेसै गाबोन गेवलां मेलाव आबसुनि आफादगिरि फैगोन दिपेन बर' आरो बिथांजों लोगोसे सेमिनार आरियाव गुवाहाटीनिफ्राय फैदों रोंगौसा सुबुं इडुकेसन लाइननि आरो केरियार लाइफनि। गतिके बिथांमोननि जिथु बिबुंथि, बिथांमोननि जिथु बोसोन बेफोरखौ जुदि खोनासंफायोब्ला बयहाबो गावनो लाब जागोन। आरो बेनिखायनो बे गाबोननि जिथु गेवलां मेल बिसेसै आरो गेवलां मेलाव गासैबो रायजोफोरखौ आङो लैहोर फैनानै माने बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों। खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बोसोरनि 39थि थान्दै जख'न्थाइ बेखौ जोङो नैबे खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय नैबे माज गामि बे गामियाव लानाय जादों साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों। आरो बियो दिनै सेथि सान आरो बे सेथि सानाव जोंहा गोबां हाबाफारि जोङो रनसायनानै लादों। जोंनि बे ओनसोलनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोङो नोजोर बोनानै बिथांमोननि इयुन मोजांखौ हास्थायनानै आरो बिथांमोननि जे माखासे बिथिङाव मोनसे स्किलखौ बारायना होनो थाखाय दख'रा आफादा मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बे ओनसोलाव थानाय गासैबो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोङो मोनसे खन्थाइ लिरनाय, खन्थाइ आवरायनाय, हरखाब बुंथिनाय बादायलायनाय बेखौ जोङो बिथांमोननो बाहागो लाहोदों। आरो बावहाय जोंहा गासैबो बे बादायलायनाय हाबाफारियाव बे ओनसोलाव थानाय गासैबो फरायसालिनि फरायसाफ्रा दिनै लैहोर फैनानै बावहाय बाहागो लाफैदों। आरो जोङो दख'रा आफादा जोबोद गोजोननाय मोनदों। आरो मानोना बे बादायलायनाय आयदायाव फरायसुला फरायसुलि बिथांमोना जोबोद गोसो गुदुङै बाहागो लाफैदों। आरो बिदियैनो जोङो बे जख'न्थाइनि गेजेरजों बे जोंनि ओनसोलाव जोंनि लाइमोन बिथांमोनखौ गेलेमु फारसे मोनसे सांग्रां खालामनो थाखाय बिथांमोननि जे गेलेमु बिथिङाव
बे मोनसे गावबा गावनि जिउखौबो दाफुंना लानायनि मोनसे लामा दङ बेखौ दिन्थिना होनो थाखाय आरो बिथांमोननि जि गेलेनायनि जि मोनसे आदब बेखौ बांहोनो थाखाय जोङो बावहाय बोलुर गेलेनाय बादायलायनायबो जोङो बावहाय होनाय जादों आरो बे बोलुर गेलेनाय बादायलायनायाव जोंहा आरो बिदिनो गोबां गामिनिफ्राय जोंनि लाइमोनफोरा बे गेलेमु बोलुर बादायलायनायाव लैहोर बाहागो लाफैदों आरो बेबो जोंहा बे गेलेनाय बादायलायनाया सोलिगासिनो दङ बेबायदिनो जोंनि दिनैनि हाबाफारिया खोब मोजाङै मोजां बाबेनलांगोनखौ आं मिजिंथिदों आरो बेबायदिनो जोंहा नैथि सानाव जोङो गाबोननि सानावबो जोङो जोंनि फरायसुला बिथांमोनखौनो आरोबाव नोजोर बोबावनानै जोङो मोनसे इडुकेसन सेमिनार मोनसे सोलोंथाइ सावरायमेल लानाय जादों आरो बे सावरायमेलाव जोङो फुंखा सुबुं हिसाबै जोङो गुवाहाटी ल' कलेजनि सासे प्रफेसार एसिस्टेन्ट प्रफेसार जि BRM गभ ल' कलेज बेनि एसिस्टेन्ट प्रफेसार जोंहा प्रहलाद कुमार ब्रह्म जों बिथांखौ जोङो फुंखा सुबुं हिसाबै जों लानानै फैदों आरो बिथाङा गाबोनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोनखौ जों मिजिंथिदों आरो बिनि उनाव जोंहा मोनसे गेवलां मेल लाखिनाय जादों आरो बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां दिपेन बर' सारा बाहागो लाफैगोन आरो बे एखे हाबाफारियावनो जोंनि BTRनि आथिखालनि डिपुटि CEM मानगोनां बिथां गबिन्द बसुमतारी बिथाङाबो बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन आरो बेनिफ्राय बे गेवलां मेलावनो जोंहा जर'खा आलासि हिसाबैबाव जोंनि BTRनि EM दावबायसा बर' सार बिथाङाबो बावहाय बाहागो लाफैगोन आरो बेनि उनाव जोङो जोबथा हाबाफारि बायदि जोङो मोनसे हराव जों मोनसे कालचार नाइट जोङो बे हाबाफारिखौबो लाखिनाय जादों आरो बे कालचार नाइटआव जोंहा मेथाइ रोजाबगिरि हिसाबै जोंहा बिकन बर' जों बिथांखौ हांख्रायनानै लाबोदों आरो बेबायदिनो जोङो बेबायदि दिनैनि बे बोसोरनि 30थि थान्दै जख'न्थाइखौ जोङो खुंफुंनो थाखाय थामथिं खालामनाय जादों आरो बियो सोलिगासिनो दङ आसा थिदों दिनैनि बे मोगा मोगिनि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरा जिहेतु खाग्राबारि आनसलिक कमिटि एबसुनि थान्दै जख'न्थाइखौ नेनानैनो दंखायोमोन आरो बेबायदिनो बिथांमोना जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव लैहोर फैनानै बाहागो लाफैनायखौ जोंहा मिजिंथिनाय दङ आरो जोंनि थान्दै जख'न्थाइया खोब मोजाङै बाबेनलांगोन आं बेखौ मिजिंथिदों क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट NRL पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003099192 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिस बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design impart training to all students and educated unemployment youths home delivery and door-to-door service free again contact number 6003909192